खुलुमबाय बडोलेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामा हादरनि गेजेराव 6थि गोरिबसिन रायजो। मिशन बसुन्धरानि मुङाव गोसोम फालांगि थिखानाय बेसेननि 2 गुन बांसिनाव फानदों स्टाम्प पेपार। सालाकाथियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। दिनै फुङाव 6.1 गोख्रैथिजों बांग्रिं मावदों। गसाइगावआव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। आसामाव मोन 6 मेडिकेल कलेजनि सा 33 डक्टर प्रफेसारफ्रा BRS लादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। भारत उदांस्रिनि 75 बोसोर उनावबो आसामा दासिम सोलायाखै। आसामा दासिमबो हादरनि गोरिबसिन रायजोनि गेजेराव। हादरनि गोरिबसिन रायजोनि फारिलाइयाव आसाम। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ हादरनि 5थि दोहोनिसिन रायजो खालामनाय सिमांनि उल्था आसामनि थामोनथाया बिहार, झारखन्ड, उत्तर प्रदेशजों मोनसे खारिथायाव आसामा भारत हादरनि गेजेराव 6थि गोरिबसिन रायजो। नीति आय'गनि रिपर्टआव आसामनि बे दुखुनांथाव सावगारिखौ नुनो मोनदों। नीति आय'गआ फोसावनाय बादिब्ला आसामाव 32.67 सुबुंफ्रानो गोरिब थाखोनि। आसामनि गामियारि ओनसोलनि थासारि आरो गाज्रिसिन गामियारि ओनसोलाव 36.19% सुबुंफ्रानो गोरिब थाखोनि। रिपर्ट बादिब्ला भारत हादरनि गेजेरावनो गिबिसिन रायजोआ जादों बिहार आरो दोहोनिसिन रायजोआ केरेला। बिहारनि 51.91% सुबुङानो गोरिब थाखोनि। मख'नो गोनांदि हादरनि मोन 6 गोरिबसिन रायजोनि गेजेराव मोन 5 रायजोआनो BJPनि खुंथाय गोहो। नीति आय'गनि रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला आसामनि गोरिबसिन जिल्लाया जादों हाइलाकान्दि। हाइलाकान्दि जिल्लायाव 51.7% सुबुंफोरानो गोरिब। नैथियाव दं 51.6% गोरिब रायजो राजाफोरनो लोगोसे धुबुरी जिल्ला। थामथियाव करिमगन्ज जिल्ला। आसामनि दोहोनिसिन जिल्लाया जादों कामरुप मेट्र'। कामरुप मेट्र' जिल्लायाव 11.4%ल' गोरिब। नैथि दोहोनिसिन जिल्लाया जादों नलबारि। नलबारियाव 16.94%आ गोरिब। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लाया आसामनि गेजेराव 5थि दोहोनिसिन आरो बिटिआरनि दरब्रै जिल्लानि गेजेराव दोहोनिसिन। बाक्सायाव 23.59%आ गोरिब। 36.2%जों चिरां जिल्लाया बिटिआरनि गोरिबसिन आरो रायजोनि गेजेराव 11थि गोरिबसिन जिल्ला। चिरांनि एसे गोजौआव दं 32.1%जों लोगोसे क'क्राझार जिल्ला। बिटिआरनि राजथावनि जिल्ला क'क्राझारा बिटिआरनि नैथि गोरिबसिन आरो रायजोनि 13थि गोरिबसिन जिल्ला। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लाया बिटिआरनि गेजेराव नैथि दोहोनिसिन आरो रायजोनि गेजेराव 16थि गोरिबसिन जिल्ला। उदालगुरियाव गासै 29.46% गोरिब सुबुंफोर दं। रायजोआव हा बायलाय फानलाय खालामनायाव सोलिनाय दालाल राजखौ बन्द खालामनायनि थांखियै आसाम सोरखारा मिशन बसुन्धरा थांखिखौ जागायदों। नाथाय मिशन बसुन्धरा बिथांखिनि जोहैबो गोदान दालाल जोनोम जादों। दालाल राजखौ बन्द खालामनायनि थांखियै सोरखारा फोसावनाय गोदान बिथांखिया रायजोआव गोदान दालाल जोनोम होदों। मिथिनो हानाय बादिब्ला नाम जारि खालामनायाव बाहायग्रा स्टाम्प पेपार फाननायनि मुङाव हाइलाकान्दि जिल्लायाव गेदेर दालाल राज सोलिगासिनो दं। बे समाव हाइलाकान्दि जिल्लायाव सरासनस्रा रायजो राजाफोरा दालालफोरनिफ्राय 50 रांनि स्टाम्प पेपारखौ 100 रां होना बायनांगौ आरो 100 रांनि स्टाम्प पेपारखौ 200 राङाव बायनांगौ। सोरखारा थिखाना होनाय बेसेननि 2 गुन बांसिन बेसेनाव माखासे दालालफोरा स्टाम्प पेपार फानना गोसोम फालांगि खालामगासिनो दं होननानैबो मिथिनो हादों।
ओरैहाय माखासे दालालफोरा नैगुन बेसेनाव स्टाम्प पेपार फाननायनि बागै जिल्ला बेंगिरिनो नालिस होदोंब्लाबो जिल्ला बेंगिरिया बेनि सायाव जेबो राहा लायाखै होननानै जायगानि रायजो राजाफोरा अजद होदों। मख'नो गोनांदि मिशन बसुन्धरानि गेजेरजों फैगौ 30 नबेम्बरनि गेजेराव रायजोनि गासैबो हा-हुनि जेंनाखौ सुफुंना होनो थाखाय रायजो सोरखारा सम सिमा खाना होदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय सालाकाथियाव हाग्रानि मैदेरा रायजो राजाफोरखौ गोजोननाय गैयै खालामदों। दिनै फुंनिफ्रायनो सालाकाथि ओनसोलाव मानै हाग्रानि मैदेरा उदखार खालामगासिनो दं, जायनि जुनै ओनसोलनि रायजोफोरा समखिनो गोनां जादों। मिथिनो हानाय बादिब्ला हाग्रानिफ्राय आदार नागिरना ओंखारबोनाय मैदेर फालोनिफ्राय मानै मैदेरा फालो गावना फैनानै दिनै फुंनिफ्रायनो उदखार खालामफैदों। बै मानै मैदेरनि गाग्लोबनायाव सालाकाथि मुराबारिनि 70 बोसोर बैसोनि बेलां ब्रह्म मुंनि सासे सुबुङा जिउ गोमाबाय होननानैबो खौरां मोन्दों। रिपर्ट बादिब्ला दिनै फुङाव मैदेरनि गाग्लोबनायाव गोब्राब जखम जानाय बेलां ब्रह्मखौ क'क्राझारनि R&B सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लांनाय जादोंब्लाबो देहा फाहामसालियाव जिउ नागारो। मख'नो गोनांदि सालाकाथि ओनसोलाव उदखार खालामनाय मैदेर फालोआ भुटान हाजोनिफ्राय आदार नागिरना ओंखारबोदों होननानै गोबाङानो सानना लादों। बबेखानि जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा मानै मैदेरखौ ट्रेंकुलाइज खालामनो नाजाहैदों, नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै मानै मैदेरखौ ट्रेंकुलाइज खालामनो हायाखै होननानै मिथिनो हादों। बबेखानि बाक्सा जिल्लानि दरंगा मेला आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय भारत-भुटान सिमना सान्थिपुरावबो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव अजय दास मुंनि सुबुङा जिउ गोमायो होननानै खौरां मोन्दों। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय अजय दासखौ तामुलपुरनि MLA जलेन दैमारी आरो दरंगा मेलानि MCLA बिजित गोरान नार्जारी मोनहा खौरां लाहोयो। दिनै फुङाव बांग्रिं मावग्लुंदों। रिक्टार स्केलाव 6.1 गोख्रैथिजों दिनै फुंनि 5.15 रिंगायाव बांग्रिं मावलांदों। आसामजों लोगोसे सोनाब बेंगल सा-सानजा ओनसोलनि माखासे रायजो आरो नसुं हादर बांलादेशआव दिनै फुंनि बांग्रिं मावनायखौ मोनदांदों आरो गोहोम गोग्लैदों होननानै नेशनेल सेन्टार फर सेइसमोल'जि सुंद'यै NCS आ फोरमायथिदों। बे खौरांखौ सुजुनाय समहालागै दिनै फुङाव 6.1 गोख्रैथिजों 30 सेकेन्डसो मावग्लुंनाय बांग्रिंजों जेबो रोखोमनि खहा जानाय आरो जिउ गोमानायनि बागै खौरां मोननो हायाखै। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिमुलटापु पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय हारापुटानि 30 नं राजा लामायाव दिनै गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय 1 नं कलादाङि गामिनि थागिरि 54 बोसोर बैसोनि प्रताप सिंह बसुमतारी होनना सिनायथिदों। मिथिनो हानाय बादिब्ला प्रताप सिंह बसुमतारीया दिनै फुङावनो मोनसे खामानिनि थाखाय गावनि AS 16G 4605 नम्बरनि बाइकजों न'निफ्राय गसाइगाव फारसे फैदोंमोन। बे समावनो AP 07TH 3479 नम्बरनि गंसे ट्राकआ सौग्रावफैयो आरो प्रताप सिंह बसुमतारीया ट्राकनि साखा सिङाव हाबना जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि बे जाथायनि खौरां मोननायनि उनावनो सिमुलटापु थानानि पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोथै सह'खौ बोखांना पस्ट मर्टेमनि थाखाय दैथायहरो आरो ट्राक ड्राइभारखौ हमनानै पुलिस थानायाव लाबोयो। आसामनि गासै मोन' मेडिकेल कलेजनिफ्राय गासै सा 33 डक्टर एबा प्रफेसारफोरा गावबा गावनि गावारि जाहोन दिन्थिनानै साख्रिनिफ्राय PRS एबा सिगां आजिरा लादों। सम जायैनि सिगां खेबसेयावनो सा 33 गोजौ डक्टर प्रफेसारफोरा आजिरा लानायखौ नुनानै आथिखालाव बयबो साननो हमदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज, जरहाट मेडिकेल कलेज, आसाम मेडिकेल कलेज, तेजपुर मेडिकेल कलेज, लखिमपुर मेडिकेल कलेज आरो फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजनिफ्राय फारियै डक्टर सचिफा बर्मन, डक्टर जन कुमार कलिता, डक्टर काकली दत्त, डक्टर HK
टिं डक्टर मनमयूरी दुल्लाल महंत डक्टर भास्कर ज्योति बरदलै डक्टर कृपेश रंजन शर्मा डक्टर तुब्रज्योति तालुकदार डक्टर पल्लवी बरदलै डक्टर प्रियंका सांगमाई डक्टर सेलिना नार्सिन लास्कर डक्टर मनोज हाजरिका डक्टर मनोज कुमार साहा डक्टर सञ्जीव गोस्वामी डक्टर लक्ष्यज्योति बसुमतारी डक्टर सुकन्या दे डक्टर पोवाली डेका डक्टर अरण्य रंजन पाठक डक्टर फिरोज आहमेद डक्टर अनुप हाजरिका डक्टर रमीना डेका डक्टर अनुप देव डक्टर मानसज्योति शइकिया डक्टर नीरेन टुडुमिया डक्टर अपी शेख राय डक्टर सत्यजित राभा डक्टर मनोहर हुसैन डक्टर शंकर ज्योति परवारसर डक्टर किशोर चक्रवर्ती डक्टर सुस्मिता चौधुरी डक्टर फिरोज आहमेद आरो डक्टर अरण्य रंजन पाठक बिसोर गासैखौबो सावस्रि बिफाना बिस्तिबारखालि आजिरा होबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।